खुलुमबाय, आंनि मुङा अनजालि स्वर्गियारी। दिनै आं आरोबाव नोंथांमोननि गेजेराव दोंसे गोदान खन्थाइ आवरायनो थाखाय आखायाव लाबावबाय। बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। खन्थाइनि मुं फेलेंनि लामायाव। खन्थाइखौ सुजुदों आंनो अनजालि स्वर्गियारी आरो आवरायगोन आंनो। फैदो बिदिब्ला आंनि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलायदिनि। खन्थाइनि मुं फेलेंनि लामायाव। जिउनि गोबां मोन्दांथिफोरा एखनबा अबा खालामो आंनि सानब्रेफोरखौ, जेराव आंनि सिमांफोरा दिनै फेलेंनि लामायाव फारफा आगान होबोनो हमगासिनो। आरो आं बेनिनो उन थाबायगासिनो। अब्लाबो आं मिजिंखौ फेलें खालामाखै। मिजिंआ आंनि अराय थांना थानायनि। एसेबां समायना बुहुमाव आंबो गुबुनफोर बादिनो मोखां आरो गुस्थियाव खुसि होनो हांखुर जायो। नाथाय आरासि नायना सोमखे मोखां नुयोब्ला संसारखौनो आं बोराबो। एखनबा संसारनिफ्रायनो आं गोजान जानो लुबैयो, जेन संसारा आंजों सम लाना सम खाबजायै बादिसो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों। आरो आंनि खन्थाइ आवरायनाया माबायदि जादों नोंथांमोना आंनि खन्थाइखौ खोनासंदोंब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। आरो नोंथांमोननि खाथियाव आं बिदिनो गोदान खन्थाइ आवरायना भिडिअनि गेजेरजों लाबोबावगोन। आसा खालामो नोंथांमोना आंनि खन्थाइ आवरायनायखौ जोबजासिम नायलांबाय आरो आंनि खन्थाइ आवरायनायखौ मोजां मोनबायब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांनिसिम नटिफिकेसन सहैनाय बायदि। एसेनोसै, गोजोन्थों।